खुलुमबाय लोगोफोर आंनि संगारि गादाव इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगा लेले मोखांखौ लानानै गोसो गोरबोनिफ्राय जायब्रेंब्रेङैनो स्राय बरायहरलायबाय आरो ओमफ्राय नै आङो फुंनिफ्रायनो भिडिअ खालामनायखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय दिनै डिउटि दङ मैया 15 आगस्टनि थाखाय एकदम बन्द जादों आरो डिउटिया ओमफ्राय मा होनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय मा होनोमोनलाय आं भिडिअखौ खालामदोंबाबो एकदम ब्लगखौ खालामदोंबाबो आं आगारनोनो आपल'ड होनोनो मोनाखै आरो ओमफ्राय बिदिनो लासै लासै आपल'ड खालामबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादोल' फारि फारि ओमफ्राय दा आं एवनो नागिरदों चावमिन गथ'फोरा जानो मोजां मोनथारो जोंना चावमिनखौ ओमफ्राय चावमिन एवनो होननानैनो आङो रुनानै लाखाबाय ओमफ्राय दावदै दैनै लायबाय आरो गथ'फोरखौ ओमफ्य बेखौनो एवनोसै जानोसै थांसै ओमफ्राय ओंखामाबो मोनखांबाय ओंख्रि संबावनांगौ दा जेनेबा जोंनाथ' डिउटिखौनो होनांसिगोन जि दानाय हाबाफारिया 10टानिफ्राय जायो नालाय ओमफ्राय बेखौनो नायलांबाय थालायदोलाय आरो बाया मोजोमा जि सोंनाय मानायफोरखौ आङो देखायबाय थानो हानाय नंला दे लोगोफोर थारमाने जोंनि हिन्दुनि क्लास्टारनिफ्राय बादा होदों आरो जेनेबा बियो मोनसे बादायलायनाय बायदि नालाय ओमफ्राय सोरबा जोंनि माबाखौ डिजाइनखौ लागोन बिदि होननानै ओमफ्राय जेनेबा बादायलायनायाव देरहाया बे उननि खोथा जिखुनु जाया नोंथांमोनजों आङो जि सोंनायखौ शेयार खालामनो हानाय नंला ओमफ्राय जास्ट ओरैनो थांनाय फैनाय ओमफ्राय मा खालामो मा मायो जेनेबा ओरैनो बेयाव मा बुस्थु नांगौ बेफोरखौल' खोन्थानो हासिगोन आं ओमफ्राय जि सोंनायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हानाय नंला आरो निमाहा होदो आं सानदोंमोन जेनेबा नोंथांमोनजों गासैखौबो शेयार खालामगोन ओमफ्राय बे मा बुस्थु नांगौ बेखौल' आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हासिगोन ओमफ्राय जि सोंनायखौ हानाय नंला आरो जेनेबा सोंनायाथ' बयनियाबो एखे सोंगोन बिहु फालि ओमफ्राय मा होनदोंमोनलाय बिहु फालि दख'ना आर'नाइ ओमफ्राय बिहु फालि आर'नाइ दख'ना ओमफ्राय मेख्ला सादर मोनसेया मामोन गामसाबोमोन नामाथाय गामसाबोमोन खोमा आं गामसाखौ खुन्दुंखौ थुननो मोनथ'वाखै जायखिया दख'नाखौ थुननो मोनबाय आर'नाइनि थुननो मोनबाय बिहु फालिनि थुननो मोनबाय ओमफ्राय मेख्ला सादरफोरखौ थुननो मोनबाय आरो बेखिनियानोसै थुननो मोननाया लोगोफोरनि सावमिनखौ एवबाय आं मोनबायानो दावदैफोरजों होबाय आरो गथ'फ्रा बारा बानलु जानो हाया नालाय ओरैनो थाइजौफोर होबाय आं न'आव एवनानै जानाय बायदि जाया लोगोफोर बे मोनसेयानो साब्रैसो जाजायो मोनसे चावमिनखौ लानो ओमफ्राय जों बायबाथ' बेखौ बे 50 थाखा बे 50 थाखा बिदि देरस'नि जागोन आरो ओरैनो बायनानै जानांगौ ओंखायनो न'आवनो ससेखौ बायनानै लाखादो आरामसे एवनानै जादो ना मा होनो ओमफ्राय बिदि एवनानै दासान्दि चावमिनखौ बायनायानो जाला जोंहा बेबायदि एवनो संनांगौ आरो बायनाया आरो थोआना बेदर होनोबा बेदर होजाबाय दावदै होनोबा दावदै होजाबाय आं दावदै होनानै एवनो आरो जों सबार होनानै मोनजायो ओमफ्राय बाराखौ दावदै होबाय आरो अब्ला आं चावमिनखौ एवखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं दा थारुन हानोसै थारुनजों ना गोरानजों संलांनोसै आरो आं ओंख्रिखौ माथो ओंख्रि बेखायनो दाख्लैनो लाबोखानाय थारुन ओमफ्राय बेसेथो बेदर बायनानै जाबाय थानो हानोना बेखायनो आं थारुनजों ना गोरानजों संना गालांसै ओमफ्राय आंबो लांनाय जायोबा बेखौनो लांसै आरो लांगोन ना लाङा आं दा बुंनो हाथ'वा लांनो गोसो जाबा दा लांसै ओमफ्राय लांनो गोसो गैयाबा लांला आरो दा थारुनजों ना गोरानजों संसै आं अब्ला ओंख्रिखौ ओमफ्राय आं जानायखौ बारा देखायबाय थाला जाबाय थानोसै जोङो लोगोफोर नै देलाय मालाय एकदम बुथेथे जालायनाय ओंखारखांलायबाय आरो डिउटियाव थफ्ला लानानै नै आंना लोगोआबो फैबाय देलायबाबो लाब गैया सुस्र'फिनजोब्बाय नै दानो गोलोमनायजों माजों आरो सिङावथ' जेबो फांखाबो गैया माबो गैया ओमफ्राय मोजां खिखालाङाबा हासुखालाङाबा बिराद जारलाबावसो फायखानायाबो ओरैनो नमुनाल' दा नोंथांमोननो देखायगोन आं र' फायखानाया माबायदि एकदम जि नुनायावल' एकदम सिङावलाय साइस आरोखि मोजां ओमफ्राय खियानो गलाङो ना मायानो गलाङो दैबो गैया जेबो गैया ओमफ्राय नुनायावल' मोजां आरो एकदम बानायनायानो माबायदि बानायदोंथाय सेंसनाथ' बुरजानि जादों होनदोंमोन ओमफ्राय बानायनायानो मोजां बानायासै आरो माबोरैबा बानायखै ना मोजां बानायदों ना मोजां बानायखै आंहा जानला मोनला होनलाबायबाय दा जालाबायबा जारला जागारगारगोनहाय एकदम दानो जिखुनु जाया एसे देखायगोन आं नोंथांमोननो नायबानो जाबाय माबायदि जोंनि फायखानानि अबस्थाया ओंखायनो न'आवनो खिखाबाय हासुखाबाय मोजां जाखाना लाबाय लोंखाना लाबाय आदा जाहैबावनोसै खिनो ओंखारबाबोथ' खिनो मोनखाया एकदम उदैयानो बोरैबा जाबोजोबलायो आरोखि हिनजावफोर होनबाबो उसुबिदा जायो आरो बोरैबा मोनोना गारियानो दाबो फैयाखैनो गारिया नेगासिनो जों न' गुदियाव फैदो गारि ड्राइभार बारा लेंहरनायनिबो रायजागोनसो आंहा आरो देवानि मारिनायनि डिउटि दंबावोसो ओमफ्राय मेदामा सोलाबबासो थांनो मोनसिगोन रबिबार खालि दिनै शुक्रबार सुनिबारावथ' जानाय नङा गाबोन सुनिबाराव फैखानो होन्दोंमोन बिसोरो ओमफ्राय फैगोन ना फैया मिन्थिला गारियानो गाज्रि जानानै दंनो ओमफ्राय रबिबाराव बेरायनायनि एसे अंख दंमोन बेरायनो मोनगोन ना मोनला आसा गैला आरो आसाया एसे खमसै जिखुनु जाया बेरायबा नुसिगोनलाय देवानि मारिनाय नामा
देवानि मारिबाबो ओरैनो मारिया लोगोफोर थाखा मोननायखायसो मारियो थाखा मोनाबाथ' बोरै मारिनोनि गारनाय ओरैनो मारिया गारनायल'खौ मोननायखायसो देवानि मारियो आरो नोंथांमोनाबो गोसो दंबा जइन जानो हागोन आंजों सोरबाफोर जुदि गोसो दङब्ला आरो आंनि ब्लग नायगिरिफोर सोरबाफोर जुदि गोसो दंबा आंनि ब्लग नायग्राफ्रा जइन जानो हागोन आरो कमेन्ट हरनानै नोंथांमोनहाबो बोरै सोयो माबायदि नुदों एसे खोन्थादो जोंनि हाबाबारिखौ साख्रि मावनाय बायदि मोनाखै नोंसोरो बेथनबो मोना साख्रियाव थांसैलाय जानानै आंबा डिउटियाव थांसै साख्रि मोनबाय होनना खोन्थादों मासाव 9,000 बेथन मोनो होनलायबावबायसो सिआरपि केम्पआव साख्रि मावबाय होननानै তুমি দিবি নাকি बारा गोबावबो सोनो मोना लोगोफोर मानसि बुरजानि नालाय एसे एसे सोनो लुबैयो एसे एसेल' सोनो मोनो आरो ओमफ्राय आंथ' बेखौ रोंखायो सिगाङावनो आङो माबाखादोंमोन नालाय सोखादोंमोन नालाय बिसांजोआबो सोलोंनो लुबैदों बेबो सोलोंसिगोन आरो ओमफ्राय नोंबो दा सोलोंदो दसे थानानै मुथासेल' सोलों दे नङाबा मेगन सालायलायनानै बुलायलायबा जारला जागोनहाय ओरैनोबा बुलायग्रा बुस्थुफ्रानो मेरला दंथारो सोरबा मा आं रोंखायो बे बुस्थुखौ बुस्थुखौ आं रोंखायो थारमाने आं बोरै बारबावगोन दानाबा बारनोनो लामा गैला बे बुस्थुखौ थैगोन आइदै बारनोबो ओरैबायदि खस्थ' ओमफ्राय दा जि सोंनायाव थांनाय नायनोसैलाय आं मोनफैनानै जायोबा जाय गावबा गाव हाबाफारियाव गोसो होबायनो खानोसै र' बेखौ नायदों जायबा जाय गावबा गाव हाबाफारियाव गोसो होबाय नै ओं होनदोब्रा ओं होनदों खामानि मावदों जोंबो मावनोसै नैबेखौ खालामनांगौ बेखौ खालामसैलाय नै लोगोफोर बयहाबो गावबा गाव एकदम गोसो होथारदों ओमफ्राय आंहा भिडिअ खालामगासिनो आरो ओमफ्राय आं अखाखौ रोंखायो मैया बेखौ सोलोंखाबाय नालाय हाय होनब्रा एसे सार होनानै नाम खारियो सारखौनो बोरैबा बाजैयालाय मा सोलोंदों मा बाजै मा सोलोंदों नोंहा आं बेखौसो सोलोंगोन आं हाबाय ए आं सोंनोनो मोनाखै दाबो इसानखौनो दाबो सोंनो मोनाखै आङो सेलाय बेलाय नालाय दा फार्स्ट नालाय उनाव सोंबाय थागोन र' सोंबाय थानोसै खावसेखौ एसे सोंदोंसै खावसेखौ जों सोंसै ओमफ्राय खावसे बेलेग सोंनानै एकदम लगाय मोन्देर खालामजोबसै नेटखर दे एसे मोजां खिथा बेयाव दे नेटखर सोनो नागिरदों लोगोफोर नै दा सारा फोरोंसिगोन आरो सार होनो रायदों itu serial itu pandai lagi tuh, serial ini kok masih nak, itu masih, ada kaki ukur lagi, kaki tu ukur, oh lain, di mana lain, deh sini deh, mencipta orang doi, mencipta orang dia orang mula kan, ya susah ada, oh di, agor misin nih biar, agor misin, Iko fukun deh, Iko fukun ada, ini fukun itu tahu pulang ini, Iko fukun ada, baik mana boleh agor nih, ini ada kan deh agor nih misin cahaya, baik ini kumah ada, kumah yang sudah ada, kumah yang sudah ada, nanti gue jangan mencung deh kumah yang apa sih, dia agor nih nih, kejual kagan ada itu, kejual beri kaya, gue belum kan. दुनियानि अलसियासिन भिडिअ खालामनानै थाबाय थायो आरो आं सोलाया आं रोंखाबाय नायनानै रोंखायो आं नायनानै रोंखायो आं सोलाया एसे सोबाय थादों सोनोनो सेलायलायनाय बिथांजोआबो सोनो मोनैनिसो एसे माबा जादों ओमफ्राय सोबाय थादोंसै मेरला नै जोंनि सम्पथिया बिदि हाजिरा लालायो आरो जोंना फरायसालिनिया नै लोगोफोर दहाय फायखानाखौ खिथानो होनदोंमोन ना फायखानाया बे आरो ओमफ्राय नो खिग्राया खिग्रायानो जारलासो बेबा मा बुस्थु बेखौ आं मिन्थियालै खुगा सुग्रा आखाइ सुग्रामोन खोमा दैबो गवा आरो
Ini kizayar. Ini beसे foto खेबनो होयो मानसियालाय महरा मोजां सानबाय ओमफ्राय जोमैनि थाखायनो जोमै साग्लोबबायबा ने जोमै साग्लोबनायनि मुलि नांगौ आं होयोथ' नाङा नाङा मानो ओरैनो आयु खथ' आराम नुगोन गावदांदांनो मोनबायनो हाफ टाइम जाबाय ओंखाम जानो ओंखारबोबाय आरो ओंखाम जानोसै सुदोंहाय गुदुं जागासिनो गोदान समा र'हाय ससे ससे नुजायो खेबनानै हरनां गासिबो खेब फागद्राय जाबाय खोमा दे फागद्राय जाबाय Lama gitu deh, masih terus sudah punya. Jangan jadi bakal sekarang ini gitu nangis. Kena aja lagi, jadi kita kan kan. Terusnya nih. Saya begitu buat dong. Bagi kita itu ada yang kan banyak sampai ini. Bisa sih itu nggak masuk mau. दा सुबिदा जासिगोन माने बै थाबथानाय नै आबार इयाव बोरै जायो खालाय बेखौबो लांखेबनोसै हास'दो Kisi kot kisi. Boy sasa be mai ang thang se malai na dai se system ni nang ban lai a se soma si ga sope ba a ma thang se be ko khai di lai kita nai zo khai di de ओके मा a ma thang se be ka ti right गेजेराव हमजाबनानै सोदो मोननैखौबो गेजेराव बोखावनानै सोदो दे आं सोंनाय नायनो दे एबार माबा माबि खागासिनो बेखौ मा होनो मिन्थिया आरोखि मा होनो मिन्थिया जिखुनु जाया आगरनि बुस्थु जागोन आरो हा आगरनि जागोन आरो ने बियो ने आगरनि जागोन आरो सिदा खाथारनांगौ नामा बेखौबो ए खांख्राइबो थेबलायनांगौ माथो इनि फैलाय सोरनिमोन बे खांख्राइलाय मोनसेयाव मोनथाम मोनथाम ना मा जाखो आगरनि खागासिनो आरोखि मा मा खालामनांगौ समखौ थिखांनो जारलासो जानांगौ बिराद खस्थ' जायो दाखांबाथाय बेखौ खेबफिननांसिगोन नामा जेनेबा गांबा दाखांबा बोरला खाबाय नालाय बेसेबां होनदो ओमफ्राय आरो बोरला होबावदो बे बोरै बुखादों नोंलाय थांखाबाय बे जखा संलाय आखाइखौ बोरै लांफिनदोंलाय नोङो दे बिदिनो सिंजों लांदो ओमफ्राय लाबोदो थाखाबाय औ बोरै गैया बे थाबाय नालाय बे नुदों औ बिदिल' औ बेसेबां जाबाय खेबसे नायबावनो नागिरदों औ बेखौ लानो होनो बिदि खालामना नायदों नोंसोर बे लाखाबाय नालाय ओरै डाइरेक्ट हमोखा ओरै सिगां हामोदों ओमफ्राय मास्टारा थिख्लाय होलांलाय बारा रोङाबा थिख्लाय होलां बारा रोङाबा औ सानदों मोनसे डाइरेक्ट गोजौ लांनो औ ओमफ्राय बोरै औ सिंजों औ बेलाय जाबाय ना बुसि ओमफ्राय डाइरेक्ट गोरा दाबोसो लुज दोनबोखा गोजौथार नङाबा थि थागोन बोरै बा थि थायोना थि थानानै थैगोनबो खागोन र' हनै फिसायाव खानांगौ समान जाखानांगोन आरो जासिगोन बोसो दिगाना नै सिनाव थायासै नैबो हमनांगौ नोंसोर होनबा सोर बुंदो बोरै खालामगासिनो थागोन बे बोरैबो बोबा जानाय नङा बे थागोन दा बे मोननिया नोंसोर खनसे फानबाव औ
बिदि खालाम बिनिया नोंसोर खन्थाम होयोना खनब्रै होयो नोंसोर दा लोगोफोरनो दिनैनि डिउटिया जोबलायबाय ओमफ्राय दा थांनोसै जों आलुबारि बाजाराव खोनसे थांबाय नै लोगो मोनहाबो लोगो बिथांमोनहा ओमफ्राय इसोर सानैसो जोंहा नैबे बुस्थुखौ सोलोङाखैनो गाबोनसो सोलोंसै आरो दिनै सेलाय बेलायथार नालाय दिनै सोलोंथ'ला गाबोन सोलोंसै अब्ला भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय लोगोफोर बाय बायसै